मसलपुर इउएन एकाडेमियाव थामथि प्रि रंजालि बैसागु खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय इउएन एकाडेमियाव थामथि प्रि रंजालि बैसागु हाबाफारि खुंफुंदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों थामथि प्रि रंजालि बैसागु हाबाफारिखौ। दिनैनि प्रि बैसागु हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला दैमासा ब्रह्मआ, लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि कमल स्वर्गियारि, मसलपुर इउएन एकाडेमिनि दिथागिरि बि सोमखोर बसुमतारी, लोगोसे बायदि गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। प्रि रंजालि बैसागु हाबाफारियाव दोलै नोगोरै मोसानाय, मेथाइ रोजाबनाय आरो प्रि रंजालि बैसागुनि सोमोन्दै सावरायलायनायनि गेजेरजों हाबाफारिया गोजोरै जोबनानै थांबाय। गिबियावनो गासै रायजो नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि साफ्रोमनोबो गेदेरफोरा आंनि सिबिनाय, उन्दैफोरनो आंनि अननाय गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो थांनाय बोसोरफ्राव जेरैहाय थांदोंमोन, फैगौ बे गोदान बोसोराव बेनिख्रुइ आरो साबसिन जाथों, साननाय हनाय जाफुंथों, बेखौ आसा खालामनाय जाबाय। बिखौ नोजोर बोनानैनो एबसुआ गुबुन गुबुन फरायसालिफ्रा दिनैनि दिनाव आगु बैसागु, प्रि बैसागु खुंनाय जादों। बेवहायनो जोंनि गेजेरावदि बर'नि दामनाय देनाय, बर'नि गाननाय जोमनाय, बर'नि देंखो हारिमु बेफोर गोमालांहांनायखौ बेखौ नुनानैनो दिनै एबसुआ गोबां फरायसालिफ्रा आगुयै बैसागु फालिनाय जादों। मानो होनबा बेवहायनो बर'नि थांनानै थानाय समाव, बर'नि संसार जानाय समाव, बर'नि सोलोंथाइ, राजखान्थि बेफोरखौ नोजोर बोनानै बर'नि गोमालांनाय हारिमुखौ लाखिनो थाखाय उन्दै बैसोनिफ्रायनो फरायसालिफ्राव जोंनि हारिमुखौ, जोंनि गाननाय जोमनायखौ, जोंनि मेथाइखौ सोलोंनो थाखायनो, लाखिनो थाखायनो दिनैनि दिनाव गोबां फरायसालिफोराव आगु बैसागु रंजालि फालिनाय जादों। जेरावहाय दिनै आङो इउएन एकाडेमि मसलपुरनि थामथि आगु बैसागु फालिथायाव नुजाफैदों। बेवहायबो आं दिनै नुफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा उन्दै उन्दै गथ'साफ्रा, हिन्जावसाफ्रा गावनि गाननाय दख'ना, आर'नाइ फालि फाननानै बैसागुखौ फालिदों। उन्दै उन्दै हौवासाफ्रा गामसा गाननानै बैसागुखौ फालिदों। जों बिनिफ्रायनो बुजिनो हायो जोंनि गोमालांहांनाय बे हारिमुखौ जोंनि सोलोंथायाव लाबोनाय लोगो लोगो, गोरों गोरों मानसिफोरनि गोसोआव सोनाय लोगो लोगो जोंनि हारिमुवा थांनानै थागोन। जों गोदो जौ लोंनानै, जानला मानला ड्रेस गाननानै, जानला मानला मेथाइ खननानै बैसागु फालिबोदोंमोन। नाथाय नैबे आगु बैसागु फालिनाया जोंनि गेजेराव फोसाबनाय लाबोगोन। बेखायनो गोबां मानसिफ्रानो दान्थे बिदान्थे खालामबाय दङ आगु बैसागुआ मा जालायखो होननानै। नाथाय नैबे आगु बैसागुनि गेजेरजोंनो फरायसालिफ्राव, एबसुनि बेन्दोङाव बेफोरखौ जुदि लाबाय थायोब्ला जानो हागौ जोंनि गाज्रि हारिमु, गाज्रिथिं थांनाय बेफोरो फोसाबजागोन दं होननानै आं फोथायनाय दङ। आं गिबियावनो दिनै बे नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आं गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आं गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय आरो आंनि लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। बैसागुनि आंनि जि गाहाम हामलायनाय आं बेखौ बयनिसिमबो हरबाय। दिनै जोङो बैसागु बोथोर फैनाय लोगो लोगो साखाफारा जानायखौ जों गोबां जायगायाव नुनो मोनदों आरो जोंबो दिनै इउएन एकाडेमि मसलपुरा बे बिथिङाव गथ'फोरखौ जाहाथे गामियाव थांनानै माबायदिहाय बैसागु रंजानांगौ, बैसागुनि हारिमुवा माबायदि, गाननाय जोमनाया माबायदि, मेथाइया माबायदि, बेफोरखौ जाहाथे बिसोरो गोसोआव लानानै गामियाव थि रोखोमै बैसागुफोरखौ रंजाहैनो हायो, बेनि गियाना थायो। बेखिनि बाथ्राखौ लानानैनो जों दिनै इउएन एकाडेमि मसलपुरा थांनाय बोसोरथामनिफ्राय जों बेखौ खुंबोदों आरो दिनै बेवहाय जोबोद गोजोनथाव। गासैबो उन्दै उन्दै गथ'निफ्राय लानानै, उन्दै हौवासाफोरनिफ्राय लानानै गासैबो गेदेर फरायसाफोरसिम गावनि गाननाय जोमनाय, बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसजों बेवहाय नुजाफैनानै बयबो बैसागुखौ रंजादों, मोसादों आरो बिनिफ्रायनो बिसोरो गामियाव लाना थांबाय जे बैसागु रंजानाया बेबायदिहाय रंजानांगोन। बेवहाय गुबुन गाननाय जोमनाय गैया, मेथाइयाबो गुबुन गैया। बर'नि बैसागु मेथाइया आलादाखा, रंजानाय, गाननाय जोमनाय बायदिसिना आलादाखा। बेखिनिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो बेवहाय आगु बैसागु फालिनायखौ जों बेवहाय खुंनाय जादों। बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोङो बिदिखौ जों बोसोरफ्रोमबो फ्राय नुनो मोनो। जोंनि गोबां मोजां मोजां हौवासाफोरा बेबायदिहाय
बैसागु समाव बांद्राय रंजानानै बिसोरो गावनो मा जायो मा लोङो बेनि जेबो थाल लाया। खायसेया निसा बेसाद लानानै बांद्राय गोबारै रंजानायाव ना गोजोननायाव बिसोर बेबायदि बाइक बायदिसिना मटर गारि सालायनानै सोरबा सौदावनानै थैयो, सोरबा गुबुनजों सौदाव जानानै थैयो, बेबायदिखौ जों नुबोदों। नाथाय बे दुखुनांथाव, बैसागो होननानै जोङो लोंनाय जानायखौ प्राधान्य होनो नाङा। लोंनाय जानायनि थाखाय बैसागु नङा एक्सुवेलि। बेवहाय नोंनि हारिमु, नोंनि गाननाय जोमनाय, नोंनि जिखिनि मेथाइ, जोंनि गोदोनिफ्राय फालिबोनाय जिखिनि आंगो फोरबो, जोंनि बे बैसागो फैनाय लोगो लोगो जा दैज्लां फैनोसै, बेनि जे माने गेजेरजोंनो जोंहा बहाय आबादारिफ्रा मोसौ बायदिसिनाखौ थुखैनानै माने बोसोरसेनि मावनाय दांनायनिफ्राय बेखौ गोजोन होनायनि उनावहाय आरो जोङो मावनाय दांनायाव आगान सुरबावनोसै, बेबायदि मोनसे फोरबोखौ लानानैसो बेखौ खुंनाय जायोमोन। नाथाय आथिखालनि गोबां सेंग्राफ्रा बा गोबां मानसिफ्रा बेखौ माने जानाय लोंनायजों बांसिन माने सरजाबनानै बांद्राय बायदिसिना मुवा जानानै दिनैहाय गोबां जिउ खहा जालायनायखौ जों नुदों। दा बिदिखौ आं जानायखौ मोजां मोनाखै आरो आं खावलायदों जोंनि लाइमोन बैसोनि गासै फरायसा बा जायखिजाया लाइमोन बैसोनि सुबुं बिथांमोनखौ जे बिथांमोना जाहाथे बैसागो बोथोर होननानै जेराव मेराव लोंला जाला गावनि जिउखौ खहा खालामनानै लाया। बैसागुखौ मोजाङै डिसिप्लिनाव रंजा, डिसिप्लिनै जा लोंथा, आलासि दुमसि फैयो मान सनमान होनांगौ। बे बोथोराव बिमा बिफाखौ खुलुमनांगौ, फुजा फाथाल होनांगौ। बे जाबाय मोनसे दोरोङारि मोनसे धोरोम खान्थि जों थांनांगौ बे गोदान बोसोराव। आरो बेखौ नों खुंनो हायोबा नोंनि जिउखौ गोजोनै जों थांहोनायनि मोनसे लामाखौ मोननो हायो। नाथाय जोङो रंजा बाजा बहाय जायफोर बिदि रंजा बाजाजों बांसिन गफबो, जानाय लोंनायजों बांसिन गफबो, बिसोरनाव धोरोम जों फ्राय नुनो नागिरा। बिसोरो बिमा बिफाखौबो खुलुमनो नागिरा, गेदेरफोरखौ मान होनो नागिरा। बेबायदि फरायसाफ्रानो बा बेबायदि सुबुङानो बांद्राय गावसोरनि गोसोआवल' माने बैसागोखौ गावनि स्टाइलाव रंजानानै दिनै जिउ खहा जाबोनायखौ जों नुदों। आं बेखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना बेबायदि नङा, न'खराव बयबो जयै धोरोम फालिनायनि गेजेरजों मान सनमान होलायनायनि गेजेरजों बैसागो बोथोरखौ बारग'होहर। बहाय मान सनमान होनानै गामिनि सुबुंजों गोरोबनानै था, ज' जा ज' लों, आरामसे बहाय जि साहा पानि बायदिसिना लोङो बहाय जों खौसेयै माने सिगांनि बोसोरफोराव सोरजोंबा दुखु दाहा नांलाय खमलाय जादोंबा बेखौ बावगारजोबलायनानै बे बोसोराव गोदान बोसोराव जों गोदान सोमोन्दो सुजुनांगौ आरो गोजोनै थानायनि राहाखौ खालामना लानांगौ। आं बेखौसो हास्थायो। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।